फेक PhD होनायनि बाथ्रा दा गोसारबाय थादों बेयाव नोंथाङा जितु एसे रेजिस्टार हिसाबै मा बुङो बे बुस्थुखौ जायफोरा फेक PhD होननानै बुंदों बिथांमोना फैनानै खनसे देखायनांगौ जुदि हायोबा जे दिस डिग्रिज वेर फेक एक्चुअलि बेफोर फेक नङा जोंनिफ्राय खुनु फेक डिग्रि होआखै जोंनिफ्राय प्रसेस मानिनानैसो खालामनाय जादों आरो जायफोरा बिदि माने एसामिसाव मोनसे खोथा दं टिलटुके ताल करा होननानै माने फिसा बे माबाखौनो मोनसे मा होनो सबायखौनो माने थालो बायदि खालामदों माने बे जों जिखौ होनो थाल माने बुबा जेखौ माने माबा साउन्ड जायो मोनसे बुस्थु दं बे माबायाव एसामिस माबायाव खावां होनो औ बेखौ बाहायो बिदि खालामनाय जादों एक्चुअलि बे जाबाय मोनसे बुंनो थांबा रुटिन प्रसेस जों मा खालामदों खालामाखै UGC बेखौ मनिटर खालामबाय थायो बेफोरबायदियाव जोंनिफ्राय मोनसे फिन थांदों आरो बे फिनखौ बिसोर सेटिसफाइड जायाखै सेटिसफाइड जानायनाव जों सोंहरदों ओमफ्राय जोङो आरो बिनि सिंनि डिटेल्सखौ जेखौ बिहरो जों दा बेखौ बिसोरनो हरदों दा VC सारा दहाय फोरमायनाय बायदिबा जोंना गासिबो फिन होनाया अलमस्ट थिगैनो दङ अनलि कनफिउजना जादों रेगुलेसन लानानै कয়েকজনखौ 2009नि रेगुलेसनजों नायदों व्हेरेज बिथांमोना माने बे रेगुलेसनजों माबा गैया बेनि आन्दाराव बिथांमोना काभारेज जाया रेगुलेसना मेरला दङ 2009 दं 16 दं 2022 दं गतिके जिखुनु स्कलारखौनो अबेबा मोनसेजों जाज खालामनो हाया बे समजों खारो जे समाव जे रेगुलेसना जायजों खाथियो बेजोंसो एक्चुअलि नायनांगौ थ' बे खोथाखौ जोंनि अनारेबल VC सारा दिल्लीयाव थांनानै रायलायनायनि गेजेरजों क्लियार खालामनो फैबाय आरो आं सानो जे नैबे जे मोनसे बदनाम बे बदनामा बेजोंनो सुस्रां जासिगोन आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फारै जायफोरा ईर्षा गोनां मानसि बिथांमोनाबो सिरि थासिगोन आरो जों अलरेडि मोनसे इनकुवारि माने फेक्ट फाइन्डिं कमिटि जों बानायदों जे मारै बे बुस्थुआ बिदि जादों गतिके आं सानो जे दा बिनि सोमोन्दै बारा होननायाबो थिग नङा मानो होनबा अलरेडि इनकुवारि मोनसे स्टार्ट खालामबाय स' नोंथांमोना उनाव मिथिगोन मा जायो बेनो आरोखि नोंथाङा बुंनो सानो नामा जे आन्दोआव गुबुन दिगखैसार दं नामा गुबुन मानसिनि बे गुबुन मानसिजोंनो खालामनाय जागोन आरो हयथ'बा जिहेथु इनकुवारियाव बुस्थुआ ओंखाराखै जोंनि सिंनि मानसिबो सोरबा इनभल्भ थानो हागौ मानो होनबा जे UGCनि जे लेटार हरनाय बे लेटारनि कपिया बाहेरायाव थांनाय माने बे जोंनि मानसिनि सोरमानाव फैनायासो बाहेरायाव थांखागोन बाहेरा मानसिखौथ' बिदि लेटारखौ UGCआ होआ स' अबेबा नङा अबेबा मोनसे पार्टआव हयथ' जोंनि सोरबा मानसिनि इनभल्भमेन्ट थानोबो हागौ बेखौ इनकुवारि खालामनायनि उनाव मिथिगोन